बङाइगाव मोनसे रादाब बुहुमनि गिदिंनाया लासै जानायाव बिगियानगिरिफोरा जेंनायाव गोग्लैगासिनो दं मानोना बुहुमनि गिदिंनाया लासै जानाया इयुनाव गोहोमखौ खोख्लैनो हागौ। सुलुंनि बायदिब्ला जोंनि बुहुमाव आथिखालाव सानसेयाव 24 घन्टा गोलाव सम थायो नाथाय सानना लादि बे सानसेनि साना 24 घन्टानि जायगायाव 25 घन्टा जायोब्ला मा जागोन? सुबुंनि गोनांथिया बुहुमनि मिथिंगायारि दाथायखौ गोबाङैनो खहा खालामदों। बे बाथ्राखौ नेवसिनो हाया। जेरै आबहावायारि समानथाया गाज्रि जादों बेजों जोंनि जिउआवबो गोथौवै गोहोम गोग्लैदों। बबेखानि बेयो साननो गोनांदि बुहुमनि गिदिंनाया लासै जालांगासिनो दं जाय बावैसो माखासे रिपर्टफोरनि उनाव सोराङाव फैदों। बे रिपर्टफोरा मोननै गुबुन गुबुन जाहोनफोर होयो नाथाय मोननैबो बुहुमनि सोरगिदिं गिदिंनायनि सायावनो मिरु खालामनाय। बेनि फिथाय महरै मोनसे सान फैगोन जेब्ला जोंनि बुहुमाव सानसेयाव 25 घन्टा सम थागोन। बिगियान लाइसि नेचार साइन्सआव फोसावनाय मोनसे रिपर्टनि बायदिब्ला बुहुमनि गिदिंनाया लासै लासै जालांगासिनो दं। बेनि मोनसे गाहाय जाहोना जाबाय गलिनाय बरफ दैमाफोर जाय बिसुब हांखोनि सोरगिदिं दै जमा जानायखौ बांहोदों। बेनि फिथाय महरै बुहुमा सिगांनि बायदि गोख्रै गावनि अक्ष हांखोआव गिदिंनो हाया। बे सोलायनाया बुहुमनि सुम्बुगारि खुन्थियाफोरावबो गोहोम खोख्लैगासिनो दं। मख'नो गोनांदि फ्राय 100 कौटि बोसोर सिगां बुहुमाव सानसेयाव 19 घन्टासो गोलावमोन नाथाय समजों लोगोसे बुहुमनि गिदिंनायनि गोख्रैथिया लासै जाबाय आरो साननि समनि लावथाइया बांनानै 24 घन्टा जाबाय। बे सोलायनायफोरा जोबोद फिसा थाखोआव जायो नाथाय गोलाव समसिम बेयो मोनसे गिदिर गोहोम खोख्लैयो। बुहुमनि लासै जानायनि फोरमायथिफोरा 2021 मायथाइयाव ओंखारदोंमोन आरो जुन 2022 मायथाइयाव रेबगान्थियाव बयनिख्रुइबो गुसुंसिन सानखौ मख'नाय जादोंमोन। এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ DMLT লেবৰেটৰী টেকনিচিয়ান, এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান, ECG টেকনিচিয়ান, ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট, ডেণ্টেল হাইজিনিষ্ট, ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে। নাম ভৰ্তি কৰা বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব। मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इनस्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबरेटरी टेक्निशियन, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्निशियन, ECG टेक्निशियन, फार्मासी एसिस्टेंट, डेन्टेल हाइजिनिस्ट, इमार्जेन्सि टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।